खुलुमबाय टाइम 24 हेडलाइन्सआव दिनै जोंजों लोगोसे दङ भारतनाट्यम मोसाखावरि फरायना सायास्रि बसुमतारी गिबियावनो टाइम 24 हेडलाइन्सआव खुलुमग्रोबाय गिबियावनो आङो नैबे मोगा मोगि लानाय आयदायाव फरायना सायास्रि बसुमतारीखौ गावनि सिनायथिखौ गावनि खुगाजोंनो बुंनो होनो थाखाय आङो खावलायो प्राइम 24 हेडलाइनसिम सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आंनि मुङा सायास्रि बसुमतारी आंनि न'आ 2 नं धर्मपुर गगामुख धेमाजि डिस्ट्रिक्ट सिनायथि होनायनि थाखाय जोंनिफ्राय साबायखर जासिबाय नैबे भारतनाट्यम मोसानाय बे भारतनाट्यम मोसानाय डिग्रिखौ नों बोरै बेखौ लानो हादोंमोन एक्चुअली आङो सिगाङाव क्लासिकेलनि सोमोन्दै बारा मिथिबाङामोन उन्दैनिफ्रायनो मोसानायाथ' आं मोसाबोबायानो थाखायोमोन आरोना बिदि मडार्न संफोरखौ बर'नि मिथिंफ्राव मालाबा एबसुनि मिथिङाव बा मालाबा बिदिनो स्कुलाव कलेजाव आं बिदि मोसाबोयोमोन नाथाय आं क्लासिकेलनि बेखौ माने एफा गुवारै मोजां मिथियामोन माने मोसानायाथ' आं बिराद मोसानो गोसोखामोन आरोना क्लासिकेलखौ बिराद सोलोंनो गोसोखामोन आङो जेब्ला हारिमुनि मोनसे बर'नि मोसानाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव माने शुटिंनि थाखाय लेंहरदोंमोन आरोना हारिमु आफादनिफ्राय ओमफ्राय बेयावहाय आङो थांदोंमोन बे मोसानायखौ आंबो माने जइन जाहैदोंमोन जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरनायावहाय बेयावनो आङो सन्जिब कुमार ब्रह्म आदाखौ लोगो मोनदोंमोन माखासे आरो कनक दामोन बिसोर सनिदामोनखौबो आङो लोगो मोननाय जादोंमोन बे शुटिं समावनो बिनि उनावहाय आङो क्लासिकेल सोलोंनो गोसोखामोन नालाय सिगांनिफ्रायनो बेखौ आङो सन्जिब आदानाव माने सोंहरदोंमोन आरो माने आङो फाइन आर्ट कलेजनि सोमोन्दै एसे खोनादोंमोन क'क्राझारावहाय ओमफ्राय बिनि उनाव गुवाहाटीनिखौबो मिथियोमोन आरो एसे खिन्थु बेयाव जेनेबा मोजाङै डिग्रिनि कर्स लानो हानायनि सुबिदा बेखौ माबायदियै माने जेनेबा फरायनो हागोन बेनि सोमोन्दै आं मोजां मिथिजोबामोन माने बिनि थाखायनो आङो सन्जिब आदानाव सोंहरनाय जादों सन्जिब आदाया सोंनायाव होनदों आरोना नोङो जेनेबा जोंनि जायगायाव सोलोङा लाबानो माने जुदि नोङो बाहेराव जुदि सोलोंहैयोबा आदार स्टेटआव जुदि नोङो सोलोंहैयोबा नोंहा बांसिन माने अभिगताखौ मोनसिनगोन नों माने बांसिन फुरायै सोलोंसिननो हागोन होननानै बुंदों आरो बेनि अनगायै छत्तीसगढ़ इन्द्रा कला संगीत विश्वविद्यालय जेरावहाय आं फरायगासिनो दङ बे इउनिभार्सिटिनि सोमोन्दै खिन्थानायसै आरो बेयाव माखासे सिनियरफोरबो दंमोन बे सिनियरफोरजों आंखौ जगाजग खालामनानै बेयावहाय फरायनो थाखाय थिनहरनाय जादों नोंनि भारतनाट्यम मोसानायनि जि दावगानाय बेखौ जों एसे मोनथिबाय दा बे भारतनाट्यम मोसानाय एबा डिग्रि लानाय बे डिग्रि लानाय बिथिङाव नोंखौ सोर नैबे स्टेजसिम मदद होबोदोंमोन सिगाङावथ' बुंनो थाङोबा गावनि पेरेन्टसखौ आङो जेनेबा गोसो सिंनिफ्राय खुलुमग्रोयो मानो होनबा पेरेन्टसनि सापर्ट गैयाबाथ' जों जिखुनु खामानिखौ मावनो हाया पेरेन्टसजों लोगोसे बिदिनो सन्जिब आदामोन सनि दामोन ओमफ्राय कनक आदामोन बिसोरो ओमफ्राय आरो माखासे आंनि सिनियरफोर दं बिसोरो आंखौ जोबोद हेल्प खालामदों बेखौ फरायनायनि थाखाय बिसोरखौ आंनि गोसोनिफ्राय जेसेबांखि माने थेंक्स होनगोन बेयो आंनि थाखाय बिराद खमि जागोन आरो माने बिसोरनि हेल्प नङामोनब्ला आङो दिनैसिम बेयाव थांनानै माने फरायनानै एसेखिनिखौ आं माने फरायहैनो हानाय नङामोन दा नैबे भारतनाट्यम मोसानायनि जि मोनसे परिबेस नैबे परिबेसा जोंनि बर' समाजाव खुब खम दा नैबे भारतनाट्यमखौ जोंनि बर' समाजाव मोनथिहोनो थाखाय बा एबा जायफोर गोसो जानानै दं नैबे भारतनाट्यम डिग्री कर्स लानो थाखाय दा बैसोर माबायदि प्रसेसआव थांनांगोन आरो बे भारतनाट्यमखौ जोंनि बर' समाजाव बोरैहाय आखरखन माने गोसो बोहोनो हागोन आरो जिउखौ
माबायदि नैबे बा क्लासिकेलनि गेजेरजों नैबे मिउजिकनि गेजेरजों नैबे संस्थापन बोरै खालामनो हागोन एसे बेखौ फरायनो थाखाय सिगाङावनो जोङो जुदि डिग्री लाइनाव जुदि फरायोबा हाई सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामनानै बेयावहाय एन्ट्रेन्स होनो हायो खालि छत्तीसगढ़आवल' नङा बियो गुबुन माने स्टेटफ्रावबो दङ बेखौ फरायनो थाखाय बिनि सुबिदा दङ जेरै BHU कलेज दङ बिनि हायद्राबादावबो दङ मेनलि भारतनाट्यमा जाहैबाय साउथ इण्डियाननि आरोना साउथ इण्डियान क्लासिकेल डान्स बेखौ साउथआवथ' एभेलेबल खा बिनि थाखाय सुबिदा फरायनाया बेखौ फरायनोब्ला हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामनानै डिग्रीखौ जुदि फरायनोबा एन्ट्रेन्स होग्रोनांगोन एन्ट्रेन्स होखांनानै जेब्ला सेलेक्ट जायो अब्ला फरायनो हायो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोदि क्लासिकेलखौ जों सोलोंनांगौ आरो बेखौ मेन सोलोंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जे नों गावखौ सासे पारफेक्ट माने डान्सार जुदि खालामनोब्ला आंनि साननायाव बेयो माने बे आंनि फिल आरो माने आंनि मोनदांनाय बेयो माने क्लासिकेल जुदि सोलोङोबा जिखुनु मोसानाय बिथिंखौनो नोङो इजिलि मोसानो हायो माने पारफर्म खालामनो हायो बेयावहाय नोङो आखाइनि मुद्राजों लोगोसे माने अभिनय होनो जायखौ जों खालि मोसानायाव जे मोसाबानो जायो बे नङा माने मोसानायजों लोगोसे नों माबायदि एक्सप्रेसन खालामनांगौ नों माबोरैहाय नोंनि सिंनि फिलिंसखौ नों माबोरै प्रेजेन्ट खालामनांगौ बेफोरखौ माने नोङो मिन्थिनो हायो बुजिनो हायो जों माबा मोनसे मोसायोबा जोङो जेनेबा हमना ला मडार्नफोर मोसायोबा जोङो आखाइयाव मा बाहायो बिनि मुद्रानि नामखौथ' जों मिन्थिया खालि मोसायोल'सो इन्जय खालामोल'सो खिन्थु नों जुदि क्लासिकेल जुदि सोलोङोबा आरोना नोङो बेयावहाय फिसा फिसा बुस्थुखौ माने मिन्थिनो हायो माब्रैहाय जों मा मोसाबा माब्रैहाय माबे मुद्राखौ बाहायबा माबायदि मोजां नुगोन माबेखौ दिन्थिमा माब्रैहाय समायनासिन नुगोन बेफोरदिखौ मिन्थिनाय जायो आरोना बिनि थाखायनो आं सानो जे क्लासिकेलखौ जों सोलोंनांगौ आरो बेखौ सोलोंनो थाखाय दानि जेनेबा सिगाङावथ' जों मिन्थिबाङानोमोन क्लासिकेलनि सोमोन्दै दा जेनेबा आंनि मिन्थिनाय मथे आरोना बेखौ जोङो जुदि जेनेबा इयुन फिउचार जायफोर गथ'फोर माने बिसोरखौ जुदि बिसोरखौ माने एट्रेक्ट खालामहोनोबा माने जेनेबा बिसोरखौबो माने मोसानायनि फारसे जोङो जुदि लाबोनोबा जों बिनि बिखय क्लासिकेलनि बिखय जोङो जोंनि एरियाफ्राव जोंनि जायगाफ्राव जोङो जुदि प्रेजेन्ट खालामोबा जों दिन्थियोबा बिनि सोमोन्दै जुदि बुंनानै होयोबा खालि आरो बुंनायजों लोगोसेथ' गासिखौबो जाजोबा मानो होनबा बुंनायजों लोगोसे प्रेक्टिकेलबो नुनो मोननांगोन होमबासो बिसोरो मिन्थिगोन बेखौ माबायदि मोसानाय जायो बेखौ माबायदि प्रेजेन्ट खालामनाय जायो बेनि थाखायनो माने गेजेर गेजेर जायगा जायगा बेफोरनि वर्कशप जुदि होयोब्ला वर्कशप खालामनानै जुदि होयोबा प्रेजेन्ट खालामोबा दिन्थियोबा बा गुबुन जायगानि जेनेबा फोरोंगुरुफोरखौबो जों लाबोनानै जुदि बिनि बिखय जुदि मिन्थिहोयोबा फोरमायसिननानै होयोबा बेयाव बिसोरबो अभियासलि माने गोसो जागोन माने मोसानो मानो होनबा नुबासो प्रेक्टिकेलि नुबासो बयबो बे इमप्रेसन होननाय मोनसे बुस्थुआ फैयो नालाय बुंनायजोंल'थ' जाया नालाय दा बे भारतनाट्यम मोसानायखौनो जों एसे मिन्थिनायाव नैबे गगामुग ओनसोलाव भारतनाट्यमनि मोसानाय बेखौ फोरोंदों एबा फोरोंथाय बादा खालामदों होननाय जों खोनानो मोनदों दा बे बोरैहाय आवगायगासिनो दं दासान्दि आंबो सानदोंमोन आरोना सिन्था खालामदोंमोन माने जोंनि जायगानि गथ'फोरा बा माबायदि जेनेबा मोसानोथ' बयबो गोसो जायो खोनानायावथ' बयबो मोसानो होननानै गोसो जायो नाथाय बेनि स्टार्टिंखौ खालामनायाव माबायदि जागोन बा माबायदि प्रब्लेम जागोन बेखौ आंबो एसे सिन्था खालामदोंमोन आरोना होमबाबो आं सानबाय नङा बिदि थाबाय थाबाथ' जाया रोंनाय नङा जेब्ला आं प्रेजेन्ट खालामगोन जेब्ला आं बिसोरनो दिन्थिगोन अब्लासो बिसोर बुजिगोन होमबासो बिसोरबो माने सोलोंनायनि माबाखौ मिन्थिगोन माने बोरैहाय सोलोंबा बोरैहाय मा खालामबा जेनेबा बे भारतनाट्यम क्लासिकेलखौ रोंगोन बेखौ आं जेब्लासिम दिन्थिया बिसोरो अब्लासिम रोंनाय नङा
बुजिनाय नङा दा बर्थमान 14 स्टुडेन्ट जानानै दङ जायफोरा माने दा एडमिसन लानानै मोसागासिनो दङ सोलोंगासिनो दङ बिसोरो बिराद इन्ट्रेस्ट गोनां गथ'फोरा बेयाव गुबुन हारिया बांसिन जोंनि बर' गथ'फ्रा एसे खम अब्लाबो जि सानैसो दङ बिसोरबो मोजाङानो माने मोसानायाव माने इन्ट्रेस्ट होयो मोजाङै माने खालि बेनोल' जे माने जोंनि क्लासिकेला सिगाङाव जों बेसिकखौ फोरोंग्रोनांगौ जायो जेब्लासिम नोङो बेसिकखौ रोङा अब्लासिमथ' मोसानायखौ जोङो आवगायलांनो हाया नालाय बै बेसिकखौ फोरोंनाय टाइमावनो बिसोरो माने बरिं जायो मानो होनबा आखाइनि मुभमेन्ट एक्सारसाइज फुटवर्क बेफोरखौ जों होग्रोनाय जायो सिगाङाव मानो होनबा नोङो बेसिकआसो मेन नालाय बेसिक नोङो रोङोबासो आइटेमफोरखौ मोसालांनो हायो मोनसे आइटेमखौ माबोरै प्रेजेन्ट खालामनो माबोरैहाय नों बेखौ मोसानांगौ बेफोरखौ लासै लासैसो आवगायलांनाय जायो नालाय बै बेसिकआवनो बरिं मोनो माने क्लासिकेलखौ बेनो आरोना खिन्थु दा जि एसे गथ'फोर दङ बिसोरो मोजाङै सोलोंगासिनो दङ आरो आं जि फोरोंदों बिसोरो माने थाबनो माने केच खालामनानै माने प्रेजेन्ट खालामनो हायो आरोना आं जिखौ फोरोंदों बेखौ मोजाङैनो खालामगासिनो दङ दा बे भारतनाट्यम कर्सनि सम एबा डिउरेसना बिनि समा बेसेबां एक्सुवेलि क्लासिकेल होनोबाथ' बेहा सिमा गैया बेहा माने एन्डिंनि सिमा गैया नोङो जेसेबां सोलोंगोन एसेबांनो नों बुजिनो मोनलांबाय थागोन नों जेसेबां बेखौ गोथौयै नों बिजिरनो नाजागोन एसेबांनो नों बिनि सोमोन्दै गुवारै मिन्थिलांबाय थागोन आरोना मानो होनबा लाइफआवथ' मानसिया सोलोंथाइ होननाय बुस्थुआथ' बाउन्डारि गैया खाथाबनानै दोननाय गैया आंनि सोंनाया बेसोमोन जे इउनिभारसिटियाव बेखौ फरायनाय समाव बिनि डिउरेसन समा बेसेबांमोन डिग्रियाव 3 इयार्स ओमफ्रायो एम एआव 2 इयार्स 5 इयार्स पिएइचडिबो खालामनो हायो एमफिलबो खालामनो हायो आरो बे लाइनावबो दा बे लाइनाव फरायनायनि उनाव ओरैनो गावखौ जिउनि राहा हिसाबै मा सुबिदाफोर दङ ओरैनो जे नैबे भारतनाट्यम कर्स खालामनायनि उनाव आं नैबे ओरै मावनानै जागोन ओरै जब मोनगोन बेबायदि सरकारि जब दङ नामा दङ बे माने मानसिफोरा सानो आरोना जेनेबा मोसानानै जेबो लाब गैया मोसानानै नोङो जब मावनो हाया नोंहा मोसानानै जेबो माबा गैया इनकाम माबा गैया नोङो मोसानाया ओरैनो जास्ट इन्जयमेन्ट होननानै सानो जोंनि मानसिफोरा बेखौ नाथाय बे मोसानायजों लोगोसेबो नोंनि थांना थानायनि राहाखौ खालामनो हानाय सुबिदा दङ आरोना बेयाव जेरै सेन्ट्रेल स्कुलफ्राव केबिफ्राव बेफोरबायदिनि थाखाय जब दं नवोदयाव दङ जोङो बेफोरखौ एप्लाइ खालामनानै जोङो जब मावनो हायो जोंनि आसामावसो माने बिनि जबा एसे माने जों खम नुनो मोनदों आरो स्कुलफ्राव ओरैनो आसाम बारलांबाथ' आदार स्टेटफ्राव बेफोरनि थाखाय एभेलेबेल जब दङ प्राइभेट स्कुलफ्रावथ' फ्रायानो बिसिनियाव आरामलि माने टिचारनि थाखाय मोनसे स्कुलाव सानै खरै डान्स टिचार बिसोरो लायो माने बेखौ बेयाव मिनिमाम जेनेबा हमना ला प्राइभेट हिसाबैबाबो आरोना 25-30,000 सेलारि आरामसे होनो हायो बिसोरो आरो बेयाव नोङो मोजाङै मावनानै नोङो गावनि इन फिउचारखौबो दानानै लानो हायो बेफोरबायदि आरो दा जोङो नोंथांखौ गोबां समावनो ससियेल मिडियायाव गुबुन जायगायाव नैबे भारतनाट्यमखौ प्रेजेन्ट खालामहैदों एबा दिन्थिफुंहैदों दा नैबे आयदायाव जोंनि भारतनि अनगायैबो गुबुन हादोरफोराव नोङो बोरैहाय दावबायहैदोंमोन आरो मा हादोराव नैबे मोसानायखौ दिन्थिफुंहैदोंमोन किसुमान कम्पिटिसनफोरखौ आङो इउनिभार्सिटिनि थ्रुयैबो थांदोंमोन माने नर्मेलिथ' आङो जोंनि इण्डियायाव फ्राय माने स्टेटआवनो आङो मोसाफ्रामबाय दिल्लीयावबो आङो प्रेजेन्ट खालामखांबाय इफोरनि उरिष्या कटकआव राउरकेलायाव कलकातायावबो
पुनेयावबो खालामखांबाय आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आदार कान्ट्रियाव थांनाया जाहैबाय आङो फार्स्ट टाइम दुबाइयाव थांग्रोदोंमोन आरोना 17 नभेम्बर 2018 आव आङो फार्स्ट दुबाइयाव पार्टिसिपेट खालामहैजेनदोंमोन आरो फेस्टिभेलावहाय ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट आङो थांदोंमोन थाइलेण्डआव जुनावहाय बेयाव थाइलेण्डआव आङो 2018नि सरि 19नि जुन मासाव थांदोंमोन आरो बेयावहाय आंनि जेनेबा बेट्समेट दंमोन लोगो दंमोन थाइलेण्डनिफ्राय बियो गावनि कलेजावहाय जोंनि मोसानायखौ माने प्रेजेन्ट खालामनो थाखाय लाना थांफादोंमोन आरोना बेयाव नाखनची थामारात कलेज होननायावहाय बेयावहाय मोसानायखौ प्रेजेन्ट खालामदों ओमफ्राय बिनि उनावहाय आङो नेपालावबो आङो खनथामसो थांबाय फेस्टिभेल एटेन्ड खालामहैनाया ओमफ्राय रिसेन्टलि दाख्लै आं मालयसियाव थांदोंमोन जानुवारि 18 थारिखआव दंमोन बादायलायनाय दंमोन बेयावहाय कम्पिटिसन दंमोन क्लासिकेलनि बेयावहाय आङो पारफर्म खालामहैदोंमोन पार्टिसिपेट खालामहैदोंमोन बेयावहाय आङो फार्स्ट प्राइज मोनबोनाय जादों ए ग्रेड मोनबोदों आरोना आरो बिनि अनगायैबो आं ससियेल मिडियायाव मोननाय बायदिबा नेपालावबो थांदों एबा नेपालावबो दिन्थिफुंहैदों होननानै आङो खोनानो मोन्दोंमोन दा बे बाथ्राया नंमारगौना नेपाल थांनाया नेपालाव आङो 3 टाइम थांबाय आरोना ओडिशानि शिला दत्त रथसार होननाया माने अर्गेनाइज खालामदोंमोनहाय नेपालाव काठमान्डु जि मेन माबा बेयावनो माने बेखौ पशुपतिश्वर टेम्पल होननायाव प्रेजेन्ट खालामदोंमोन आरोना बे टेम्पलनि खाथियावहाय अडिट'रियामाव जोङो प्रेजेन्ट खालामदोंमोन दा जों मिथिबाय भारतनाट्यमखौ नोङो जोंनि भारतनि सिङावनो आरो भारतनि सिंनि अनगायैबो गुबुनावबो दिन्थिफुंहैबाय जों बेखौ मिथिनानै मोनबाय दा भारतनाट्यम मोसानायनि गेजेरजोंनो बान्थाफोर आवथायनो हादों नामा जोंनि क्लासिकेलाव बांसिनानो एवार्ड होनाय जायो माने बे एवार्डखौ आङो दुबाइयावबो मोननो हादोंमोन नृत्य प्रतिभा होननाय एवार्डखौ मोनदोंमोन आङो ओमफ्रायो नेपालावहाय मोनदोंमोन नृत्य भुषण होननाय एवार्डखौ मोनदोंमोन आङो ओमफ्रायो छत्तीसगढ़ाव मोनदों आङो नृत्य बिलासिनी होननाय ओडिशा कथक ओडिशायाव नृत्य शिरोमणि एवार्ड मोनदों आरो फिसा फिसा एवार्ड मोननाय दंबावो आं गोसोआव नामफोरखौ गोसोआ गोबां पार्टिसिपेट खालामदों खिन्थु नामफोरखौ मोजां गोसोआव गैजोबा दा बे भारतनाट्यम मोसानायखौ जोंनि बर' समाजाव एसे सिगाङावसो जेरैहाय फोरोंनाय हाबाखौ नों मावदों होनना बुंदोंमोन दा बर' समाजाव बेखौ नैबे मोसानायखौ गोसो बोहोनो थाखाय माबायदि हाबाफोर मावनांगोन ओरैनो नोंनि मोनदांनायाव बा बर' समाजाव बेखौ माबायदिहाय गोसो गोरबोजों आजावनानै लागोन आंनि मोनदांनाय बायदिबा आंनि साननाय बायदिबा मानो होनोबा जोंनि क्लासिकेलखौथ' बारा मिन्थिबाङा नालाय ना बेनिखायनो खमखाब आं बेखायनो सानो जे मोनफ्रोमबो जायगायाव बेनि थाखाय वर्कशप जुदि खालामोबा वर्कशप खालामनानै जुदि प्रेजेन्ट खालामोबा अभियासलि बिसोर बुजिगोन मिन्थिगोन आं बेखौ सानो आरोना औ माने प्रेक्टिकेलि बिसोरो नुनो मोनबासो बा माबा मोनसे प्रग्राम स्टेज प्रग्रामफोर जादों बेफोराव जुदि क्लासिकेल मोसाग्राफोरखौ जुदि लाबोनानै जुदि प्रेजेन्ट खालामोबा बिनि सोमोन्दै जुदि फंनैसो बुंहोयोबा बिनि मोसानायखौ जुदि प्रेजेन्ट दिन्थियोबा बिसोरो बुजिगोन होननानै आं बेखौ सानो आरोना बुजियैथ' नङा मानो होनबा मडार्न जुग जाबाय नालाय गासैखौबो दा मिन्थिनानै मिडियानि जुग जाजोब्बाय बेखौ इजियैनो माने मोननो हायो गासैखौबो बेनो आरोना दा नैबे भारतनाट्यमनि मोसानाय बे मोसानायाव नोङो एसेबांसिम दावखोलांबाय जेरावनाखि गोबां बान्थाबो आवथायनो हाबाय गोबां मुंबो जाबाय पपुलार जाबाय दा नैबे भारतनाट्यम कर्सखौ लानायाव नोंनि जिउआव नों माबायदि स्ट्रागल खालामदोंमोन लाइफआवथ' जिखुनु खामानिखौ मावा मानो जोङो खस्थ' खालामनांगौ जाखायो नङा होनबा सिगाङाव सोलोंजेननाय समाव मानो होनोबा बे क्लासिकेल मोसानाया इजियै सोलोंनानै बा रोंनानै जोङो प्रेजेन्ट खालामनो हानाय नङा बेखौ सोलोंजेननाय समावहाय
खस्थ'आ जाया नङा जादों मानो होनोबा आङो क्लासिकेलखौ सोलोंफेराखैमोन सिगाङाव क्लासिकेलनि बिखय आं मिथिफेरामोन माने माबोरैहाय माबायदि मा मोसानांगौ बोरैहाय प्रेजेन्ट खालामनांगौ फार्स्ट टाइम जेब्ला आङो इउनिभारसिटियाव जइन जाजेनदोंमोन लेंगुवेजबो प्रब्लेम जादोंमोन बेनि सोलोंनायनि थाखायबो प्रेक्टिसावबो प्रब्लेम जादोंमोन मालाबा समाव लोगोफोरजोंबो मिनिजायोमोन रायलायनो रोङैयावबो जोंनियाथ' आरो बर'जोंसो फरायनानै थांनाय नालाय एकदम सिदा बर' मिडियामजों फरायनानै थांनाय लेंगुवेजावबो गोबां प्रब्लेम जादोंमोन आंनिया अब्लाबो आङो आंनि मावनांगौखिनिखौ आं मावनो थांदों जेब्ला आङो खस्थ' खालामनानैबाबो आं सानबाय जे आं बेखौ मावथारनांगोन होननानै जोङो प्रेक्टिसनि थाखाय फुंनि 7टायावनो थांनांगौ जायोमोन बियो निजे पार्सनेलि प्रेक्टिस आरोना बेखौ सेल्फ प्रेक्टिस बियो 7टानिफ्राय जोङो 9टासिम प्रेक्टिस खालामोमोन दैलि ओमफ्रायो बिनि उननिफ्राय फैनानै क्लासनि थाखाय थांनांगौमोन रेडि जानानै 11टायाव 11टानिफ्राय बेलासिनि 1:30सिम मेन क्लासा जायो बेनि उननिफ्राय आक' बिदिनो जाखां लोंखां दसे रेस्ट खालामनानै बिनि उनावहाय आक' ग्रोब 3टानिफ्राय 7टासिम जायोमोन बेफोरबायदि माने बिराद माने जर होनानै प्रेक्टिस खालामनांगौ गोनां जादोंमोन मानो होनोबा उन्दैनिफ्राय सोलोंखानाय होननाया आलादा जायो जोङो देरनानै सोलोंनाया आलादा जायो नङा होमबा उन्दैनिफ्राय सोलोंनानै थाङोबा नोंहा बेनि थाखाय मोनसे हेबिट जाहैखायो जों गेजेराव जुदि जोङो देरखानानै जुदि जों सोलोंहैयोबा जोंहा बिराद खस्थ' खालामनांगौ गोनां जायो आरो अब्लाबो आङो खस्थ'खौ सेबथाबनानैबाबो आङो माने आंनि मावनांगौखिनिखौ आं जेब्ला बेखौ मावनो फैदों जेब्ला बिदि साननानै आङो माने खस्थ' खालामनानैबाबो आङो प्रेक्टिसखौ माने मेंनाय गैयि आं माने प्रेक्टिस खालामोमोन हरावबो आं माने माबा मोनसे प्रेक्टिस खालामनो होयोबा मेमा जुदि होयोबाथाय सिलेबास जुदि होयोबाथाय बेखौ आङो माने खालामथारनांगौ बिदि गोसोआव खें खें जाबाय थायोमोन आरोना ओंखाम जानो थांनाय मानि आङो डाइनिं हटेलावबाबो माने दसेबाबो आं प्रेक्टिस खालामनानै फैयोमोन ओमफ्राय मोनायावबो बिदिनो हरनि 11टा 12टासोबाबो जेब्ला माने सिरि मोनो जेब्ला गोसो जायो अब्लानो माने आङो प्रेक्टिस खालामोमोन आरोना बेफोरबायदिमोन माने मानो होनोबा नोङो जि खामानिखौ मावनो फैदों बेखौ नोङो साक्सेसलि नोंनि गोसोजों माने हेपिलि नों जुदि मावनो मोनफुङाबा खालामनो हायाबा गावबो गोजोननाय फैया नालाय बिनि थाखायनो माने खस्थ' खालामनांगौ गोनां जादोंमोन आरो सिगाङाव दा नों बेफोरबायदिनो जिउआव स्ट्रागल खालामदोंमोन आरो ना दा बे स्ट्रागल खालामनाय बिथिङावनो जोंनि इन्डियायाव एबा भारताव दा हिनजावसा मानसिफोरा हारसिं थांनाय बेलायाव उसुबिदा जायो दा बे बिथिङाव मा बुंनो सानो ट्रेभेल खालामनायावथ' हारसिं ट्रेभेल खालामनायावथ' मालाबा प्रब्लेमा फैया नङा फैखायो नाथाय जों बेखौ फेस खालामनांगौ गोनां जायो नाथाय दिनैसिम आङो इसोरनि अननायाव माने आङो बेफोरबायदि प्रब्लेमखौ आं मोनफेराखै आरो बेखौनो आं आरज गाबो जे दाजाथों होननानै आङो बेखौ सानो आं ट्रेभेल खालामनाय समावबो आं जेरैबायदि माने थांदों आं बेबायदिनो मानसिफोरखौबो लोगो मोनदों मानो होनबा जेरावहाय नों जुदि गाव मोजां बा गासिबो मोजां होननाय सोदोबा बेयावनो फैयो नङा होमबा बेनि थाखायनो आङो दिनैसिम आं जेबो प्रब्लेम मोनफेराखै फिसा प्रब्लेमा थायो खिन्थु बेखौ जों इगनर खालामनांगौ जायो मानो होनोबा गासिखौबो जों खोनासंबाय थायोबा जों जार्नि खालामनो हाया लाइफआवहाय जोङो दावबायनो हाया बेनि थाखायनो आङो किसुमान फिसाखौ आङो माने जेनेबा माइन्ड खालामामोन आरोना दा जोंनि समाजाव ओरैबायदि जोंनि भारतनि खोथायानो ओरैबायदि जायो माने हिनजावसा गथ'बाथाय बा हिनजावसाबाथाय एसे मोना जानाय लोगो लोगोनो न'निफ्राय गोबां खौरां लाहरो जेरावखि थाङा मानो न'नि मानसिया उसुबिदा जायो न'आव माला फैफिनगोन बेबायदि अबस्था जायो आरो दा बे बिथिङाव नों जि बुंबाय बे सैथो दा जों गोबां बाथ्रा नोंजों सावरायबाय दा फैयै आरोबाव फंसे एबा मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैबावबाय दा बे बाथ्रायानो जाहैबाय बयहाबो समजों लोगोसे जरा जायो नालाय दा बे बिथिङाव
नोंनि जिउनि लोगोरिखौसो एबा सायख'नायखौसो मोनथिनो लुबैबाय बेथ' समजों लोगोसेसो जायो नङा होमबा समा जेरै खारफाबाय थायो बिदिनो बेबो फैगोन बोथोरा जेब्ला फैगोन अब्ला गोरोबहैगोन खोमा बेबो सानसे नङा होमबा दाथ' बर्थमान खौराङाथ' फैबाय थायो नाथाय जों जायजोंहाय माने इन फिउचारखौ जों दालांगोन इन फिउचाराव आं जायजों जेनेबा इन फिउचारखौ आं सोलिलांगोन बैखौ जेनेबा लानानै आरोना आं बेखौनो आसा खालामो जे जाय आंनि लाइफआव फैगोन बे आंनि बिखय बुजिगोन आंनि सोमोन्दै बुजिगोन आंनि फिल्डखौ बुजिगोन आं बेफोरबायदिखौ हास्थायो नोंखौ जेब्लाबो मदद होबाय थानाय नोंखौ सापर्ट होबाय थानाय नोंनि गोसो बायदि लुबैनाय बेबायदिखौ लुबैयो आंनि कालचारनि बिथिंखौ बियो बुजिनाय माने आंनि फिल्डखौ बुजि मोननाय आं बेखौनो हास्थायो दा जोङो भारतनाट्यम मोसागिरि फरायना सायास्रि बसुमतारिजों जोङो गोबाव सम सावरायबाय दा जोबनायाव सायास्रि बसुमतारिनाव जोबथा सोंथि सोंनो लुबैबावबाय दा नैबे भारतनाट्यम मोसानो लुबैग्रा बर' एबा जायफोर नैबे कर्सखौ नैबे मोसानायखौ मोसानो लुबैयो बैसोर बायदिखौ नों मा बुंनो लुबैयो मा इन्सपिरेसन होनो लुबैयो आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि मानसिफ्राबो ओंखारनांगौ आंल' खालि मोसानानै रोंनानै थाबाथ' जानाय नङा होमबा गासिबो रोंनांगौ सोरबा जुदि आरो सोलोंनो गोसो दङबा बेखौ फोरोंनो थाखाय आं जेब्लाबो रेडि ओमफ्रायो आं बेखौनो बुङो जे बे कर्सखौ जुदि लानोबा हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामनानै नोङो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो बा अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायो नोङो बेखौ फरायनो थाखाय हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामनानै नोङो बे माबा आयदाखौ जेनेबा फरायनो थाखाय नोङो इन्टारभिउ होनो हायो आरोना एन्ट्रेन्स होनो हायो एन्ट्रेन्सआव सेलेक्ट जाबानो नोङो फरायनो थाखाय सुबिदा मोनो आरो आं बेखौ जे होना जे खालि भारतनाट्यमखौल' मोसानांगौ बा बेखौल' सोलोंनांगौ बे नङा क्लासिकेला जोंनिया इन्डियाआव 8था दङ कथक दङ भारतनाट्यम दङ ओडिसी दङ कुचिपुरि दङ मोहिनी आट्टम दङ आसामनिफ्राय सत्रिय दङ बेफोरखौ मणिपुरि दङ जिखुनु बिथिङावनो नोङो माने क्लासिकेल आयदाखौ नोङो बे आयदाखौ माने नोङो सोलोंनो हायो आरो जे नङा जे नोङो खालि भारतनाट्यम बा खालि भारतनाट्यमखौल' मोसानांगौ बे नङा नों कथकखौबो सोलोंनो हायो मोहिनी आट्टम सोलोंनो हायो नोङो कुचिपुरि सोलोंनो हायो ओडिसी सोलोंनो हायो बेफोरखौ मोनसे मोनसे जोंनि गेजेरावबो सोलोंनानै लानांगौ होननानै आं सानो आरोना मानो होनबा जों जेसेबां सोलोंगोन एसेबांनो जों बे बुस्थुखौ माने गुवारै जोङो मिन्थिगोनबो आरो जोङो बांसिन प्रेजेन्ट खालामनो हागोन बयनिबो सिगाङाव आरो जोंनि बर' समाजावबो माने बारायलांबाय थागोन आरोना बेफोरबायदि आयदायाव फरायनायफ्रा बिनि थाखायनो आङो हास्थायो जे जोंनि मानसिफ्राबो फरायनांगौ बर' लामाखौ फरायनांगौ आरो बेयाव माने मानसिफ्रा ओरै सानो क्लासिकेल मोसानायखौ सानो जे जों हिन्जाव मानसियाल' मोसायो होननानै सानो खिन्थु बे नङा बयसआबो मोसानो हायो बाहेरावथ' नोङो धेर बयस मोसाग्रा दङ जोंनियावसो माने क्लासिकेलखौ हिन्जावसाफ्रासो मोसायो बेखौलाय हौवासाफ्रा मानो मोसानो बिदि होननानै सानो खिन्थु बिदि नङा मोननैबो मोसानो हायो मेल फिमेल गासिबो सोलोंनो हायो आरो मिउजिकनि फिल्डआवहाय आरोना जेनेबा इन्सट्रुमेन्टफोरबो दङ इन्सट्रुमेन्टफोरखौबो लाहैनो हायो नोङो जेरै तबला दङ भायलिन दङ सितार दङ बेफोरखौबो सोलोंनो हायो आं बेखौनो सानो जे सोरबा सासेया रोंदोंबा सोरबा सासेया सोलोंदोंबा खालि बेल' रोंनानै थानांगौ बा सोलोंनानै थानांगौ बे नङा बयबो सोलोंनांगौ जिखुनु डिपार्टमेन्टआवनो माने थांनानै सोलोंहैनांगौ आरोना मानो होनोबा बेफोरबो मोनसे पार्ट बेफोरबो मोनसे थांना थानायनि राहा दङ बेयावबो नोङो थांना थानायना बेखौनो जियानो हक जोंनि आसामाव बिनि सुबिदाफोरा माबायदि बबे बबे जायगायाव बे कर्सखौ लानो हायो एक्सुवेलि क्लासिकेला जोंनि आसामाव बेफोरबायदि इमान गुवारै गैया दङबा क'क्राझार फाइन आर्टआव दङ खोमा सानैसो गुरु आं बेखौ आं मोजां मिन्थिया खिन्थु आं दङ होननानै खोनादों बा सोर गुरुआ आं बेखौ आं मोजां मिन्थिथ'वा माने ओमफ्रायो नोङो गुवाहाटियाव लानो हायो बेयावहाय डिप्ल'मा खालामनो हायो डिप्ल'मा हायो ओमफ्रायो डिग्रिखौ आं खोनाथ'वाखै आरो ना ओमफ्राय ओरैजाय जरहाटआवबो शिबसागराव दङ बेयावबो लानो हायो आरो ना बेयाव माइनर साबजेक्ट
साबजेक्टआव लानो हायो औ। डिग्रियाव नों जेब्ला फरायगोन ना बेयाव नोङो माइनर साबजेक्टआव लानो हायो आरो ना खिन्थु बेनि थाखाय अनार्स एक्सट्रा इफोरबायदि आङो मोजां खोनाथ'वाखै आरो माने औ, जेनेबा दासिमहालागै। दासिमहालागै बांसिन डिप्ल'मा दङ औ। डिप्ल'मा कर्सखौ लानो हायो आरो ना दा नैबे मोगा मोगि लानायाव जों गोबांथार सावरायबाय नोंनि गोसोनि खोथाबो जों मोनथिबाय दा नैबे भारत नाट्यमाव नोङो मोसानानै गावखौनो माबायदि मोनदों नैबे कर्सखौ लानानै नोंहा गोसोआव जेनेबा नोंनि बाथ्राया माबायदि फिल खालामो नोङो आं गावखौनो बिराद हेपि आं बिराद लाक्कि होननानै सानो आङो माने जे आं बे आयदाखौ सोलोंनो थाखाय आं सुबिदा मोनदों खाबु मोनदों आरो जायबायदि आदामोना आंखौ बेखौ सोलोंनायनि थाखाय माने हेल्प खालामदों बेफोरखौ आं एकदम गोसो गोरबोनि एकदम थेंक्स खालामो आंनि न'नि पेरेन्टसखौबो आं थेंक्स खालामो जे आं बेफोरबायदि आयदाखौ जे आङो सोलोंहैनो मोनदों सोलोंनो आं खाबु मोनदों बिनि थाखाय आं बिराद खुसि मानो होनोबा क्लासिकेल होननाय बुस्थुआ माब्लाबाबो नोङो जोबनानै थाङा बा थैनानै थाङा बेफोर नोङो हल लाइफनि थाखाय नोंनि माने थांना थानायनि मोनसे राहा बियो बिनि थाखायनो आङो बेखौ सोलोंनानै आङो दिनै बिराद हेपि माने आं बिराद गोजोन आं गावखौनो माने आं लाक्कि होननानै सानो आरो जे आं सोलोंनो मोनदों दा जियानो जा प्राइम टाइम 24 हेडलाइन्सआव दसे एबा दान्दिसे सम होनायनि थाखाय जोंनि प्राइम न'खरनि जानानै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय लोगोसेयैनो दिनैनि मोगा मोगि लानाय आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों